स्निजिसेथि बर' थुनलाइ सान जोनोम खुंनायजों लोगोसे 32थि बोसोरारि जथुम्मा सनायगुदि बर' थुनलाइ आफाद लोगोसेनो 33थि बोसोरारि सनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मा खुंफुंनो थाखाय दिनै बानजाय आफादनि आफादगिरि मानजाथाव डमिनिक बसुमतारीनि आखाइजों मेन पेन्डेलनि खुन्थिया गायसननाय हाबाफारि लानाय जादों। सनायगाव ओनसोलनिनो भैरबकुन्दनि गुमगाव गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गोबाव बोसोर जाबायमोन सनाय ओनसोलाव गिदिर कनफारेन्स एबा जथुम्मा खुंनाय हाबाफारि लायिया। एबारो जोङो बानजाय आफाद दाफुंनानै गिदिर कनफारेन्स बा गाजा गोमजा कनफारेन्स खुंनो हाबाफारि लादों। बे कनफारेन्सनि गेजेरजों जोङो मिजिंथियो जोंनि ओनसोलाव मोनसे जांख्रिथाय जागरण फैगोन। जों बर'फोरा माने गोबां धोरोमाव दंसै, बे धोरोमखौ बासियालासिनो जोङो बर' हारि हिसाबै जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय कनफारेन्सनि गेजेरजों आरो जथुम्मानि गेजेरजोंसो हायो। बेनिखायनो जोङो जथायै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बे हाबाफारिखौ लाखिनाय जादों। जोङो खौसे बयबो बे आफादनि गेजेरजोंसो जोङो बयबो खौसे जालायनो हायो। नङाब्लाथ' जोङो बर'फ्रा गाव गाबागाव गुबुन गुबुन धोरोम फोथायनायखौ लानानै आलादा आलादायै जथुम्मा खुंनानै आलादा आलादा थानो नागिरो। राजनितियावबो जोंहा बर'फ्रा गोबां गावस्राबाय। दा बेफोरखौ नोजोर लाखियोब्ला जोङो थुनलाइ आफादफोरनि गेजेरजोंसो बा बेबायदि सावरायलायनायनि गेजेरजोंसो जोङो हारिनि गांनाय उखैनाय हारिनि अलखद बेफोरखौ जथायैनो सावरायलायनानै जोङो थांखि लालायलायनानै सरकारखौ जोङो नारसिननो हायो आरो सरकारनाव जोंनि गांनाय उखैनाय बेफोरखौ जोङो फोरमायनायनि गेजेरजों जोंनि हारिखौ दाफुंनायनि हाबाफारि लानो हायो। दा सोरबाया साननो हागौ जे बे फिसा फिसा ओनसोलफ्राव कनफारेन्सखौ लानानैलाय मा जानो, जेबो लाब जाया। नाथाय आं बेवहाय बुंगोन बा आं खावलायगोन जे जोङो बेफोरबायदि कनफारेन्सखौ खुङाब्ला जोंनि गेजेराव एकता जानाय नङा, जोंनि गेजेराव जोङो जांख्रिखांनाय फैनाय नङा। जोंहा हारियानो मोनसे जांख्रिखांनायनि गेजेरजोंसो जोंनि गांनाय उखैनायखौ सरकारनिफ्राय बिफुंनानै लानानैसो जों दावगाबोगासिनो दङ। जुदि जोङो बेबायदि हाबाफारि लायालासिनो गाव गाबागाव आदा बुगाव हिसाबै गावनि साननाय हनाय गावनि गामि दलसेयावल' हाबसोनानै थाबाय थायोब्ला जोंहा एकताया फैनाय नङा। दा थांखिया जोबोद गिदिर हाबखुमानानै थायो। दा बेयाव रायजो राजाफ्रा गोबां मदद खालामदों जे जोंनि ओनसोलाव बर' थुनलाइ आफादनि बा दुलाराय बर' फरायसा आफाद आनसलिकफोरनि गिदिर कनफारेन्स नुवाखै। एबारो बयबो रायजो राजाफ्रा मदद खालामदों। गोबां माने मोजां हास्थायगिरिफ्रा राङारि अनसुंथाइ होदों। मिजिंथिदों बे कनफारेन्सनि हाबाफारिया जोबोद गाजा गोमजायै जाफुंसारगोन। दा बानजाय आफादनि दैदेनगिरि बिथांमोना हर सान जोबोद खस्थ' खालामनानै राङारि अनसुंथाइ बुथुमगासिनो दङ। बिथांमोना नि नाजानायनि गेजेरजोंनो निस्सय जाफुंसारफोरखौ मिजिंथिहरो। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realitypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।